लोगोफोर खुलुमबाय। दिनै जास्ट ना दिवाली सान बेखौ बरनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन मा, जों साबसिन जागोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय। आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्रायो थुदो, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हेलौ, जों दायो सानफ्रोमनि खर'खौ हाबाय, बाट जोङो दिनैहाय बेखौ जानोसै आरोना लोगोफोर। जानोसै जोङो दायो हागोन गोथाव ना गोदैसो टेस्टि ना गोदो गासै बियो बुरा गासै बियो ओरैनो दङ। हाय होनलाय, हाय होनलाय। हाय। आखाइखौ हाय हो, आखाइखौ। हाय, आंनि नामा आरिन दैमारि होन। बु होआ, नङाबा जों होआ नोंनो। होन दे, हाय हो। आं जानोसै हाय आं नै आंहाबो जानोसै लोगोफोर। गोदैसो। लोगोफोर। जों दायो जाबाय थादों, सेमफ्राबो जा गोदैखा। आंनि नानि ना ना न'खरफोरनि फिसा फिसाबाबो जोबोद गोदो। गोदो गोदैया। जोबोद गोथाव ना, बेखायनो माबा माबि होनफ्लांसोदों। बिसोरनि फ्राय बिसोरो जाबा आरोना मा खालामो। फिसा थेख्लाया थांबाय जोंनिया, ओमफ्राय जोंल'सै आरोना। ओमफ्राय थांबाय। बिगुर लेबनो जानोसै आं। लेरबाय थालां, जोबोद गोथाव। नोंथां जायोना जाया? जायो जानो हागौ नोंथांमोनाबो। जा गोथावखा बिगुर लेबनाबो जानो। आं बांसिन बिगुर लेबना जायो आरो गोथाव मोनो। जोबथासिगोन, थाइब्रैल'सै। हेल' हेल'। यामि। याम्मिथ' र' मा गोरान बेखौ। नै लोगोफोर, जों जाखांबाय दायो। नै गैला, खाथाम, जों जाथारबाय आरोना। अहालायबायना, जोबोद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, भिडिअ बेयावनो जोब्बाय। खुलुमबाय। बाय बाय।